खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 21 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि सुथुरा जेरैथिंबो साग्लोबसारगोन। गोसोआव गोबां दुखु सहायनांनो हागौ। सांग्राङै सोलिनाया गोनां। वृष राशि गावनि नखरनि आंगो सुबुङानो सुथुर जागोन। जेखि हाबा मावा मानो फैमाल जागोन। जेंना गोनां सान। मिथुन राशि बेसेन गोसा मुवा बेसाद मोनगोन। गोसोआव गोजोन आरो रंजाखांनाय मोनगोन। गाहाम सान। कर्कट राशि हारिनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन। बयनिबो अनसायनाय थुलुंगा मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। सिंह राशि गोसोआव गोथार सानस्रिया जायगा लागोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। गोजोननि सान। कन्या राशि जिउआव लानाय थांखि सिमांफोरा फैमाल जागोन। गोसोखौ गाज्रि आरो दुखु मोनगोन। जेंना गोनां सान। तुला राशि गोबां रां रुफा आखायाव फैगोन। गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। मोजां सान। वृश्चिक राशि गोथार सान। इसोरखौ सिबिब्ला गावनि साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। धनु राशि जेखि हाबा मावा मानो हेंथा नुजाथिगोन। मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। गाज्रि सान। मकर राशि नखराव दावराव दावसि जागोन। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गोसोआव असान्थि मोनगोन। कुम्भ राशि बायदि मुवा बेसाद बायनो गोसो जागोन। गोसोखौ थाथेरनो हायि उसुखुथु मोनगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। मीन राशि गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन। गोसोआव गोजोन सान्थि मोनगोन। साना गाहामैनो बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।